Era dosto. Mana रायजोफोर बिटिआरनि चिफ प्रमद बर' साराथ' माब्लाबाबो देरहाया इउपिपिएल सरकारा माब्लाबाबो देरहाया फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव इउपिपिएलआ माब्लाबाबो गोदान सरकार दाफिननो हाया मानो नों आंखौहाय इउपिपिएलआ नायनांगौ नायाखै जायफ्रा मोनथावना बिथांमोना मोनाखै जायफ्रा थाखानाय बिथांमोनासो मोनदों दा आङो जिअ अफिसाव दङ लोगोफोर जिअ अफिसाव दङ नाथाय बाथ्राया बेसो जोंहा इउपिपिएल सरकारा माब्लाबाबो बिटिसिआव आरो गोदान सरकार दानो हाया जुदि खौसे जायोब्लासो बिथांमोना सरकार दागोन आरो खौसे जायाबाथ' आरो सरकारा बिपिएफ बा एपिबि फैबाय थानाय बिटिसि इलेक्सननि उनाव जोङो हाग्रामाखौ फिन खेब जोङो सरकाराव लाफिननांगोन रायजोफोर